आच्छा बाव दाख्लै बे खारदों होननाया खबर मोनबाय दा? खबराथ' मोनबाय मोननायालाय। ओमफ्राय? जाहैबाय क'क्राझार एरियायाव दंहैयो। क'क्राझार एरियायाव सोरनाव? लाहानाव। बिश्वजित होननाय लाहानाव। दा नोङो फुल डिटेल्सखौ मोनदों ना? मोनबाय मोननायालाय। ओमफ्राय दा मानसि फैया होनना बुंदों आरो। फैया होनना बुंदों। ओमफ्राय दा दाख्लै बिश्वजित लाहानाव दंहैयो बे मानसिखौ होखारहर। सोरखौ जेनेबा नों बिश्वजितखौ होखारनो खावलायहरबाय आरो ना? बे थाहैनाय हिनजावखौ। आच्छा आच्छा ओमफ्राय दा दाख्लै जेनेबा बुंदोंमोन साननै सानथामनि गेजेराव जों जेनेबा भिडिअ हगारनायनि साननि उनाव जोङो माने मोनसे फनाव रायलायदोंमोन ना? बे फनाव बुंदोंमोन जे माथो फाथैलाय बिसिनो फैगोन माथो दाबो जेबो माबा गैया। दावलाय फैनो होन्दोंमोन दाख्लै फैनो होननायखाय नेदोंमोन। बा दिनै फन मोनबा हमबाय फैया होनना बुंबाय। दा जेनेबा नोंजों बुनाबाबो होखारहर बे हिनजावा मोजां नङा। आच्छा बिश्वजित होननाया क'क्राझार एरियानि आरो ना? क'क्राझार एरियानि। आच्छा बेजों थांना दंहैखायो दा? बिसिनाव दंहैयो दामानि। बिसिनाव दंहैयो। जेनेबा बे हौवाजों गैया बिसिनाव दंहैयो? हौवाजों गैया बिसिनाव दंहैयो। आच्छा दा जेनेबा बिश्वजित मोननाव सोरबा आलासिफोर जायो नामा? आलासिबो जाया बे बिनानाव दंहैयो थेफा होननाय। आच्छा आच्छा बिनानाव दंहैयो? थेफा होननायानो लांदों जाहैबाय दा। दा बिनानावा बिसानाव मा खालामहैदों? बिनानावाथ' ओजों थाखायो। थाखायो माने जेनेबा कर्मचारि काम मावो? रुवाथि हिसाबै। आच्छा ओमफ्राय दा जेनेबा बै जेनेबा जायनाव थाहैदों बे बिगोमाखौ नोंथाङा मा बुंनो सानो? बिश्वजित दैमारिनि न'आव जे थाहैदों? थाहैदोंबा बेखौ होखारहरनांगौ। दोननो मोना क'क्राझार एरियायाव। जिखिजाया दा नों बेखौनो हास्थायदों आरो ना? दे होमबा। ओंखाम जाबाय? मा ओंख्रि जाखो? नोंनि बेवाय सम जागोन मिथिबाय? बेसो दोनखोमादों नालाय माथो बम्बाइआवसो दंनो नोंलाय? मा दोनखोमायाखै? बे दाबो नों खोन्थायाखैबा बोरै जगाजग जाखो देलाय? मैया? नों मिथियाबा बे नोंसोरजों जगाजग गैयाबा बोरै मिथिखो देलाय? ओइ फैनोबा फै। ओमफ्राय माला फैगोन देलाय बेखौल' बुं। माला फैगोन बेखौल' बुं। मा जेब्लाय थाङा नांगौ आंनो। ओमफ्राय आंनि नाम्बार फनखौ मानो हमा नोंसिनिखौ मानो हमो देलाय? देलाय बे नाम्बारखौल' दे नाम्बारखौ बङाइगावआव दंना क'क्राझार दं? दे जोंनो जेबो नङा थेफानि नाम्बारखौल' बिहरदो दे। नाम्बारखौ दे। हेलौ। नेट नांनो नागिरा मबाइला मबाइल गिदिरा एसे दोरोद। गोजानथ' नङा खाथिबो नङा। दे आबौ बेखौ बुंना ला थेफानि नाम्बारखौ हर जोंनो। दे नाम्बारखौ हरलाय। नाम्बारखौ हरलाय। थेफा नाम्बारखौ हरलाय सोंहरनो दंना गैया बेखौल'। दानो हरब्रा। मबाइलजों हरनो हाया मानो? नाम्बारखौल' हर। नोङा नाम्बारखौल' हर दानो। जा थांनो सोलाबा फुजा दं गामियाव गाबोन। दा गाबोन फुजा दं जा नाम्बारखौल' हर। नङाबा हमैनाय जागोन दै नाम्बार हराबा। ओंखायनोथ' जों रायलायनि थेफानि नाम्बारखौ। आं रायलायहरनि। थांनो सोलाबालै आबौ थांनो सोलाबा खामानि दङ। रायजोनि खामानि फुजा मिथिं सब ओरै दंजोबो। रायजोनि फुजा दङ होनदों नोङो नाम्बारखौ हरना दोनहरनाय देनाय। आं रायलायहरनि। मानो हरनो हाया जेनेबा मानो हरनो हाया बेखौ बुंनाय देनाय नाम्बारखौ मानि थाखाय हरनो हाया देनायखौ बुंनाय। दा नों नाम्बारखौल' हरदो मानो रायलायगोन ना जोङो। गाबोन सेंग्राफोर लानानै हमैगोन। नाम्बारखौ नों नाम्बारखौ मबाइलखौ खोन्थाहरनालाय माथो गिदिर मोनदोंब्रा आबौ नोंलाय। गिदिर बाथ्रा नङा मिथिबायना।
होमबा नों नाम्बार हरनायाव मानसिया थांनो सोलाबनो नामा सोरखौ दसे मा मानसि नांगौ नोंनो गोदान लासै नों लादो ओमफ्राय मा मानसि नांगौ नोंनो मा मा सालसै बेलाय सिखावा नोंसोरनोखा नाम्बार हराबाथाय बिसिनिखा साला फैसा नाम्बार जानानै जुदि हरनो हायाबा सिखावा नोंसोरनो बिसोरजोंनो फैसा हमगोन दानबाय ओइ गारलां बे नाम्बार हरनो हाया मथे बेनो सिखावा सिखाव बेनो हेल' एभ्रिवान दाख्लैसो जानानै थांनाय मोनसे जाथाय जिथुनाखि 90,000 रां लानानै खारनाय होननानै आं थामनेलाव होदोंमोन बे हिनजावखौ जों खबरखौ मोनदोंब्लाबो माने हौवानि फनखौथ' हमखाथारा आरो जोंनि फनखौबो हमा माने बेहा सासे माबायाव दारागाव फिसालथि जानाय दङ बिनिखौ हमो आरो बिबोनां दङ उन्दै सासे ओरैनो 18 बोसोर 19 बोसोर जानाय बिनि फनखौ हमो ओमफ्राय दा आंबो भिडिअखौ हगारबाय थानो गोसो गैयामोन दा न'खरनिया खावलायबाय थादों माने बारे दा माने न'खरनि हालोदा एसे गाज्रियाव दं नालाय फिसाजो फिसाला सानैखौ लानानै माने सोलिलांनो उसुबिदा जादों गावनो खामानिबो थाङो आरो ओंखाम ओंख्रि संना जालाङो आरो फिसा फिसौनो संना गालाङो बिदि उसुबिदा जादों दा बेनिखायनो बिथाङा खावलायनाय लेखा माने आं भिडिअखौ हगारनाय जाबाय गाज्रि मोना दा जेखि जादोला जायनि न'खराव थाहैदों बा बिबोनां थेफा होननायनियाव थाहैदों होनदों दा आरो फिसालथेयाबो माने बे थेफा होननाय बिबोनांनि नाम्बारखौ फिसालथेनाव दारागावनि फिसालथेनाव बिहरबाय थादोंमोन बेबो हराखै दा आरो फंबायाबो बिहरबाय थादोंमोन फंबायाबो हराखै नाम्बार हरनायखौनो बिराद थान मोनगासिनो दं माने न'खरनि खामानि गथ' गथाय गारनानै गावनाव थांना लायनांगौ बिदिसो बुंदों लादायाबो दारागावनि फिसालथेयाबो दा जिखियानो जाया बै बिस्वजित होननाय माबायाव दंहैयो होनदों क'क्राझाराव बे माने थिनहरनांगौ बिथाङा माने सासे बिसि फिसाय गोनां माने फिसाजो फिसाला फिसाय गोनां मानसिसो बेखौ माने खामानि मावनो नोंथां नांगौबाबो लाखिनाङा माने बिथाङा दा गाव फैयोब्ला लागोन होनबाय दङ आरो जुदि दाख्लै होनदोंमोन सप्तासेनि डेट होदोंमोन बे सप्तासेनि गेजेराव माने फैयाब्ला माने गाव गोदान लागोन बिदि बुंदों आरो दा माने बै हिनजाव जुदि बेजों रायजो जाफैनो गोसो दङब्ला माने फैनांगौ आंनि थाखायबो दा आरो फैयाब्लाबो आफसुस गैला जों गोदान लायना होफैसिगोन आरो फाथैलाय बिसिनो फैनांगौ दा गाव बुंदों मबाइलाव फाथैलाय बिसिनो फैगोन होननानै नाथाय फैगोन होनना बुंदों दिनै सप्तासे बारलांबाय आं दाख्लै भिडिअ हगारनायनि सानब्रै उनाव आं खबर मोनदोंमोन खनसे ओमफ्राय आं माने भिडिअखौ हगारनो गोसो गैयामोन गावनो माने बारे खावलायबाय थादों हगार होननानै दा जिखिया जादोला फाथैलाय बिसिनो नङाब्ला गाव रायजो जानो फैफिनो नङा फाथैलाय बिसिनो फैयो गावनि गोसो जायखिजाया जोंनो साननै सानथामनि गेजेराव नांगौ आं बेखौनो भिडिअनि जोहै नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय दा बिस्वजित दैमारियाबो बे भिडिअखौ नायफ्लांबायदोंबा बे हिनजावखौ थिनहर आंनि बे सिखोनाव होनायनि हिनजावा नोंथांनि न'आव दंहैयो होनदों दा जिखिजाया माने बुस्थुआ बे 50-60 रोजा रांखौलाय आरो लानानै खैदिन जानो बेलाय सानबैसे जानो 50-60 रोजा राङा जोबोबानो बे गावनो फस्थायनांगोन फैफिननांगोन बिदि जागोन बे दा बै समसिम जोंनोबो नांला 50-60 रोजा राङा जेब्ला जोबनानै बे न' फारसे आगान सुरबोगोन बै समसिम जोंनोबो बे हिनजावखौ नांला अब्लाना जोंनोबो नांला जुदि दानो फैयोब्ला फाथैलाय बिसिनो फैयोबाबो बिनिफ्राय बेसेबां 50-60 रोजा रां दं बेखौ गथायना थांफैथों आरो आं बेखौनो हास्थायो माने मालायनि बिखानि थैखौ दै खालामना खामायनाय रांखौ बिदि लानो मोना दा जिखिजाया जादोला बुङोबाथ' बाथ्राया गोबां दङ आं बाथ्राखौ बारा फोलावला जिखिजाया बिस्वजित दैमारि नोंथांखौ क'क्राझारनि होनदों आङो जितु हौवाया भिडिअ'आव बुंनानै खोन्थाखाबाय दा नोंथाङा बेखौ थिनहरनांगौ फाथैलाय बिसि फैयो आरो फाथैलायखौथ' बिसिखासिगोन हौवानोबो नांला होनखाबाय जिखिजाया नोंथाङा बेखौ थिनहरदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ लोगोफोर हाजासे शेयार खालामना हो जाहाथे बै जायनाखि बिस्वजित दैमारि बिथाङाबो नुयो आरो जाय दायनिगिरि बेबो नुयो गोजोन्थों।